खुलुमबाय आंनि बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब एबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदि। बिटिआरनि चिरां जिल्लायाव फिन आरोबाव आयेननि बेरेखा हाथियारखौ आसाम पुलिस बिफाना बोखांनो हादों। मख'जाथाव दि चिरां जिल्ला पानबारि ओनसोलनि आमलायगुरि गामि सेरनि हाग्रा गोबां बिबांनि आयेननि बेरेखा हाथियार मोननाया गोबां सुबुंनि गोसोआव सोंलु जाखांफैदों। बिटिआर रेकर्डनि उननिफ्रायनो बिटिआर ओनसोलाव गोबां खेब आयेननि बेरेखा मोननो हादों। बेफोरबायदि खनले बिटिआर हालामाव आयेननि बेरेखा हाथियार मोननाय साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों होननानै सुबुंनि गोसोआव सोंलु नुजाथिफैदों। हाथियार मोननो हानाय हाथियारफोरनि मुंफोरा जाबाय एके सिरिज राइफल 2, एके सिरिज राइफल मेगजेन 2, M20 पिस्तल 1, M20 पिस्तल मेगजेन 1, एके सिरिज लाइभ एमन 55 राउन्ड, 9mm लाइभ एमन। मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा बाजेटखौ फोसावना होबाय। बे बाजेटआ भट अन एकाउन्ट। बेयो बिजेपि सरकारनिल'। बेयाव दस्रा सरकार फैबा जानाय नङा। आरो मैया बिजेपि सरकारनि लास्ट बाजेट सेसनआ जानानै थांबाय। बेवहाय माखासे हिसाब जादों। 60,784.03 कौटि रांनि हिसाब जाबाय। बेवहाय माखासे बिथांखि लानाय जादों जेराव पेट्रल आरो डिजेलनि बेसेना 5 राङै खमायगोन होननानै बुंदों आरो माखासे बिथांखि लाबावदों। बे बिथांखिफोरखौ मावफुंजोबोबा 1,100 कौटि रां बिजेपि सरकारनिफ्राय खहा जागोन होननानै बुंदों। आरो अरुण'दय स्किमआबो दानसेयाव 830 राङै मोनगोन आरो बेयाव दा बारायनानै 3,000 सिम मोननो हागौ होननानै बुंदों। मास मोनसेयाव 830 राङै मोननाया 3,000 सिमहालागै दानसेयाव मोननो हागौ होननानै बुंदों। अंगनबादियाव खामानि मावग्राफोरनि 1,000 करि राङा दरमाहा बारायगोन होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जाहैदों। आरो अंगनबादियाव खामानि मावग्राखौ हेफाजाब होग्रानिया 500 राङै बारायगोन होननानै मिथिनो मोननाय जाहैदों। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब एबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथियाव बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ सिगांग्रो सौफैनाय बायदि। भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजो-राजाफोरनि जौगानायनि खामानिनि थाखाय माखासे डेभेलपनि थाखाय बरपेटा जिल्लायाव अन्थाइ खाम्फा गायसंदों। लादाखआव लाइन अफ एक्सुएल कन्ट्रलनि भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव एना-एनि जानायनि थाखाय हाबनो होआखैमोन दा खुलिनानै होफिनबाय। लादाखआव सोरबा बेरायहैनोबा दावबायारि थांनो गोसोबा नायनो हासिगोन दा खुलिनानै होफिनबाय। सिगाङाव माखासे भारत आरो भुटाननि सिमायाव दावराव-दावसि जानायनि थाखाय बेखौ बन्द खालामनानै दोननाय जाहैदोंमोन।